सानै साथाम NDB फैनानै बेवबो हयथ' जाबायदां मिथिङा नङा होमबा गावसोरखौ थगायबाय होनदों फेरेंगा बिथाङा थगायबायनो सोरबा प्रमदआ थगायबायनो बे माने सावरायग्रानि ग्रुपनि मानसि ओमफ्राय जोंहा रन्जन ग्रुपनि मानसि आरो धीरेन ग्रुपनि मानसि बिथांमोनहा गिदिंबायनानै बिदि बुंगासिनो दङ खिन्थु दिनै आं बुंगोन रायजो राजाफोर बामोनगावआवबो आं बारे बारे बुंबाय बे बाथ्राखौ 30 बोसोर नङा होमबा गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्राखौ आं बुंथ'ला जोंबो एखे जुजि माने आन्दलन खालामनाय बड'लेण्डनि आन्दलन खालामनाय मानसिमोन खिन्थु खस्थ' लानानै आन्दलन खालामनाया दिनैसिम बे फेरेंगा बिथांमोनहा रन्जन दैमारि बिथांमोनहा धीरेन बर' बिथांमोनहा आरो फेरेंगामोनहा 30 बोसोर जाबाय टटेल 34 बोसोर 30 बोसोरनि उनाव दाख्लै जानुवारिनि 27 तारिखआव बिथांमोना ज' सावरायलायनानै मोनब्रै ग्रुप जादोंमोन NDPआ मोनब्रै ग्रुप जानायनि उनाव ज' जानानै बिटिआर होननाय मोनसे एकर्ड खालामबाय बिटिआर एकर्ड 7 एकर्ड होनो बेखौ बर'नि बर' रायजो राजानि मोनथाम एकर्ड बियो 7 एकर्ड BSC BTC आरो नै बिटिआर दा बे बिटिआर एकर्डखौ लानानै माखासे सकल जों बेखौ सकल होननांगोन सकल NDPफ्रा जाय बिथांमोनहा बुजियाखै दिनै आं खावलायगोन ex-MCLA जानानै जोंनि BPFनि ex-MCLA जानानै हाग्रामा महिलारि दैदेननाय माने BPFनि ex-MCLA जानानै आं खावलायगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सिगांनि वार्कार मावथि जानानै आं दिनै खावलायगोन बिथांमोनखौ नोंथांमोनहा 30 बोसोर आन्दलन खालामनायनि उनाव दिनैहाय मोनब्रै ग्रुपआ ज' जानानै BTC एकर्डखौ खालामनो हाबाय बिटिआर एकर्डखौ दा बिटिआर एकर्डखौ खालामनो हानायनि उनाव साइन होनायनि उनाव नोंथांमोननि दायित्वआ ओरैसोमोन ज' जानानै जाय बिथांमोनहा सिगनेचार होबाय सागान होबाय बिथांमोनहा ज' जानानै दिनैहाय बर' थामथि गोरोबथायाव जि मोनदों एकर्डआव जि लिरनाय दङ ड्राफ्टिं मेम'रेन्डामाव जि लिरनाय दङ बे लिरनायफोरखौ आखरे आखरे माने गभर्नमेन्टआव बिख'नायासो जोंनि हाबामोन बिथांमोननि हाबामोन खिन्थु दिनैहाय गावस्राफिननानै एकर्ड जाखांनानै गावस्राफिननानै जाय माने अबुजन बुजियै बुजिस'नो हायै जाय माने NDP खेदाखौ बिथांमोनहा जोंनि रायजो राजानि सिगाङाव फैनानै बुंफैदो बे एकर्डआलायनो नंखाय आरो बेखौ रायजो राजाफोर बिसास खालामगोन नामा बिथांमोनहा बिसास खालामगोन मानो खालामा खालामिया जाहैबाय रायजोफोरा बेखौ बिसास खालामनानै थानाया जाहैबाय आरो बिथांमोननि भाषाखौ बिसास खालामनाया जाहैबाय एकर्ड खालामनाया मोनसे एकर्ड साइन जानाया माने गोरलै नङा बेयाव माने सासे गथ' गेलेनाय नङा बाथ्रा थामसा नङा बियो खोनाबाय रायजो राजाफोर गभर्नमेन्टजों एकर्ड जाबाय साइन होबाय साइन होनायनि उनाव गभर्नमेन्टआ बेखौ नोंखौ गनायदों गनाया रावबो मिथिया गभर्नमेन्टआ बेखौ मानिनाय नङा रायजो राजाफोर ओंखायनो जि जाबाय एकर्ड खालामबाय बिथांमोनानो बे एकर्डखौ बिफांखौ गायबाय गायनायनि उनाव फिथाइ थायबाय फिथाइ थायनायनि उनाव मोननांगौ मोनबायबो एथिया दा जोङो खानानै जानांगौ समा सफैबाय बे खानानै जानांगौ समाव गावजों गाव बुलायलायनो नागिरफिननाय गावजों गाव सोरखौबा एरखे एरसा होननाय बे बेराबेर जानाय दिनै बे सम नङा दा सम नामा रायजो दा बे सम नङा ओंखायनो आंनि खावलायनाय दिनै आङो बे बाथ्राखौ बुंनायाव माखासे साननो हागौ माखासे कुइसनबो होनो हागौ प्रश्न होनो हागौ नोंबो इउपिपिएलनि हिसाबै नों बेखौ बुंखागौ होनो हागौ दा बिपिएफजों लोगो जाहैनानै बै माखासे NDPफ्रा मा मावनो नागिरदों आङो बिपिएफनि 10 बोसोर MCLA दा हाग्रामा महिलारिनि नीति आदर्शआ आलदा रायजो राजाफोर खोनाबाय हाग्रामा
BPFनि नीति आदर्शआ आलदा आरो NDFनि सोरबा गिरिं बर'आनो जा सावरायग्रा ग्रुपआनो जा बा रन्जन दैमारिनि ग्रुपआनो जा बिथांमोननि नीति आदर्शआ आलदा दा हाग्रामानि नीति आदर्शआ आलदा हिसाबै बिथांमोनहा ज' जानाय लोगो लोगो बिथांमोननि बाथ्राखौ जों मानिनानै हाग्रामा महिलारिया बे NDFनि मावनांगौ हाबाखौ बा रायजो राजाखौ खोथा होनानै दोनबोनाय बे गावसोर गोदो बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंनानै रायजो राजाखौ लाखिबाय थादोंमोन आन्दोलन खालामनो बोसोन होदोंमोन गावसोरनि आन्दोलनाव गावसोरनि हाथियार लानायाव सहाय खालामनो बिथांमोना जे माबा रायजो राजाखौ बुंदोंमोन खावलायदोंमोन बे हिसाबै रायजो राजाफ्रा थाबथाबोदोंमोन दा बै रायजो राजाखौ खोथा होबोनाय बिसोरनि खोथाखौ हाग्रामा महिलारिया थैलाय बुजिलाय बे मानिनो हाया आरो बियो मावफुंनो हाया मानोना BPFनि नीति आदर्शआ आलदा खोनाबाय रायजो राजाखौ BPFआ गावनि लामाजों थांगोन खिन्थु बिथांमोनहा थांनानै गावसोरनि रिहेबिलिट खालामनांगौ गावसोरनि हाबाफारि बेखौ BPFआव हाबनानै जेबो मावनो हाया बेखौ रायजो राजाफ्रा गोसोआव लानाय मोजां ओंखायनो बुंनांगोन बिथांमोनखौ प्रश्न होनांगोन बिथांमोना गोदो मामोन दा मा जादों आरो एक मासानो जायाखै 2 मासानो जायाखै बै समाव आरो एकट जानायनि उनाव नङा होमबा सावरायलायनायनि गेजेरजों BPFआव ज' जाहैनानै माबा मोनसे जायोमोनबाबो आलादा खोथा हारसिं थांनानै सोरबा जब पार्सेन्ट होदो नंगौना नङा ओमफ्राय बेयाव आं एसे सानदों गोदोबो बिसोर माने एसे बिपद जानोसै मानसिफ्रा मानो बिपद जागोन मिथिगौ जाय हाग्रामा महिलारिया जाय सनमान ब्रह्ममोनहा गावसोरनि एक्सपिरियेन्सफोरखौ खोथा होयै दोनबोबाय थादों रायजो राजाखौ दाथ' NDFआ बांगोन गोदान बिसां होनना मिथिया हाग्रामानि गुमुरखौ ओमफ्राय सनमान ब्रह्म खाम्फा बरग'यै गुमुरखौ बिथांमोना मिथिया मैयासो फैनाय बिथांमोना जंगलनिफ्राय हाग्रानिफ्राय खिन्थु एक्सपिरियेन्सफोर नुदों रायजो राजाफोर माबा BRCFनो खोनाबाय दा मा जाखो बिथांमोनालाय एक्सपिरियेन्सनि माखासे दङ बिथांमोनहा गिदिर मानसि जाजोब्बाय धोन सम्पतिनि मानसि जाजोब्बाय खिन्थु 75% 75% एक्सपिरियेन्सआ मा जाखो मिथिगौ माने जौ लोंनानै अमा बेफारि जानानै दाउ बेफारि दाउ दाननानै जानांगौ दिनैसिम जानांगौ जाहैबाय उपाय गैया दा हाग्रामा महिलारिया चन्दन ब्रह्म बिथांमोनहा आंनि प्रश्न आं दिनै कुइसन खालामगोन सोंगोन बे एक्सपिरियेन्सनि आरो गोदोनि बे खेमाव दोनबायनाय जि माने माबा BRCF होनो बिथांमोनखौनो दिनैसिम रिहेबिलिट खालामनो हायाखै साख्रि होगोन होननानै BRCफोरखौ दोनदोंमोन दिनै BRCफोरबो थानो हागौ एक्सपिरियेन्सफोरबो थानो हागौ आरो NDFफोरनि मानसिबो थानो हागौ खोनाबाय आं दिनै स्पष्ट बाथ्राखौ बुंदों गोदो बुंदोंमोन BRCखौ जन्म होनायनि उनाव जन्म होयिखौ आं बुंला खेमाव दोनबायबायनाय समाव होनदोंमोन बिथांमोननो 5 लाख थाखा होगोन आरो सोरबा लेखा गोरों मानसिफोर साख्रि होगोन दिनै साबसे मोनबाय रायजो राजाफोर बे दालु ओनसोलावबो थानो हागौ BRCखौ हाबैनाय मानसि बे बामोनगाव ओनसोलनिफ्रायबो थानो हागौ BRCखौ हाबैनाय मानसि साबसे साख्रि होगोन चन्दन ब्रह्मआ गैया 1 नम्बर बे प्रश्न 5 लाख थाखा होनो होननानै थांनाय फेब्रुवारियाव मा जादों घटना आं एसे घटनाखौसो खिथालांगोन रायजो राजाफोर इलेक्शन से आब' प्रमिला ब्रह्मनि इलेक्शन माने MP इलेक्शन खोनाबाय MP इलेक्शननि सिगां मा जाबाय रायजो राजाफोर बे जोंनि दानि BRCF होननाय सेंग्राफ्रा ज' थांनानै काजलगाव पार्टि अफिसाव थांबाय इलेक्शन जानोसै जोंखौबो ओरैनो खोथा होदोंमोन 5 लाख थाखा होनो नागिरदोंमोन आरो साख्रि होनो नागिरदोंमोन खोनाबाय रायजो राजाफोर दिनैनो जोंनो नांगौ नङाबा जों इलेक्शनाव गैया सियारखौबो बुख्रुबजोब्बाय
अफिसाव हयथ' खोनादों रायजो राजाफ्रा सिगां फेब्रुवारि पार्टि अफिसाव डिस्ट्रिक्ट पार्टि अफिसाव बुख्रुबजोबदों साफा बुख्रुबबाय सन्द्रना डिस्ट्रिक्टआव दङ खोनाबाय फैबाय लगे लगे मोनायाव दाना बेयो बोसोन हरबाय जेरैखि जाया कन्ट्रल खालामनांगौ मानोना इलेक्सना बावला कन्ट्रल खालामबाय कन्ट्रलखौ बोरै खालामखो माने दलिलाव लिरबाय खोनाबाय दलिलाव लिरबाय बिटिसि इलेक्सननि सिगां सिगां नोंसोरनो माने 5 लाख थाखाखौ होनाय जासिगौ बेखौ लिरबाय दलिलाव बुजिबाय ना रायजोफोर साइनखौ सोर होखो पानिरामजों दावराव जादोंमोन पानिराम ब्रह्मजों जोंनि बै पानिहाराम बेजों आं बेखौ पानिहारामसो होनो बुजिबाय बेखौ दावराव खालामबाय दाना बे सैताना बे लिराखिसै बै माने बांगाल रबानि नवीन बोरायजों दाना बे कासकटानि मनिराम बसुमतारी लिरना होबाय मोसाहारिजों 5 लाख बिटिसि इलेक्सननि सिगां जों होनाय जासिगौ निपनाप जाजोब्बाय दे हरसेनो सन्दना बे माने मेनेजिं मास्टार नालाय हरसेनो मेनेजिं खालामबाय बे सबसा सेस आं किसु सोंहरबाय हिसाबै बिआरपि गथ'फोरनाव बोरै जाखो मोनबाय फैसाखौ ओमफ्राय हरसिगोननोलै बिटिसि सार हरसिगोननो बिटिसि इलेक्सननि सिगां हरसिगोननो 5 लाख थिगैनो दं बोरै मिथिगोनसो लिरबाय दलिलाव लिरबाय जाबाय आं सानबाय दलिलाव लिरबायबा जामारबाय दा ओमफ्राय फैयै नै दाख्लै माने मेट्रिक रिजाल्ट होनायनि माना CSB बै सेन्ट्रेल बोर्डनि मेट्रिक रिजाल्ट होदोंमोन बिनि सानसे उनाव जोंनि देबसरनाव पार्टि जागासिनो जोंना 100नि मानसिफ्रा फिसाजो मेट्रिक पास जादों नालाय देबसरन बसुमतारीया पार्टि जाहोदों दाना बेयाव फैनानै मनिरामनाव आरो दावराव खालामबाय बिआरपिफ्रा इलेक्सनाथ' फैनोसै बिटिसि इलेक्सना जोंना फैसाया हर 5 लाख दावराव एखे हरनि 9टा 10टायाव गन्दगल ओमफ्राय बेयो बेथ' मिन्थिया बहाय फैसा मोनो फैसा माने बिटिसिआनो जोबजोबो बिसोर फैसा 5 लाख होनांगौबा बेसेबां थाङो मिथिगौ 365 दं चिरां डिस्ट्रिक्टआवनो 365 जन बिआरसिएफ दङ बै थेख्ला बुजिबाय ओमफ्राय बिसोरो जुदि नोङो माने 5 लाखनि हरनांगौ बेसेबां थाङो 300आवनो बेसेबां थाङो रायजोफोर ओमफ्राय आरो 65 जन दंहैबावो लानजाय दा बेयाव 365 5 लाख हरनांगौबा नोङो बे सन्दनालाय बबेनिफ्राय मोननांगौ हागोन बियो सम्भबा नंखाथार आरो हाग्रामाया बबेनिफ्राय मोनदों बे फैसाखौ दा बिदि जाबाय नालाय बुंहैबाय मनिरामनाव बुंहैनानै बिथाङा बुंबाय जाहैदों मनिरामा हाब ओरैसो बे बोसोनखौथ' आं हारसिं खालामाखैमोन ओंखायनो गाबोन जयैनो सिफआव थांदिनि जाबाय जाहैदों सिफआव थांबाय अखानायै 8टायाव थांबाय जाहैदों 8टायाव थांनानै बै गावनि केसार अन्थाइ केसाराव लोगो मोनहैबाय जाहैदों सिफखौ बुंबाय रायलायबाय ओरैनो जाबाय जानानै बारा रायलायाखै जाहैदों जाम्बा बिदि जाबाय थायोलै होननानै बेनाथ' भाषाया बिदिनो जाम्बा बिदि जाबाय थायोलै होननानै 8 लाख थाखा हरदों 8 लाखखौ राननानै लाफैबाय 3000 5 लाखआ बेनो 3000 लाफैबाय जाहैदों ओमफ्राय जों लागोआवबो दङ 6-7 जनसो बिथांमोना माने साइकेल गंफा बायना लाबाय सोरबा आं बुंबाय बेनो उफाय गैलालै बेजोंनो एसे माबा हिनजावफ्रा गावसोर हिनजावफ्रा मैगं फानो बेफोरखौनो बुरजानानै जाफैनाय जाबाय साइकेला दा नोङो थगायनाया बेबायदि ओंखायनो आं खावलायनाया बेखौ थुलुंगा होनाया जाहैबाय आङो जोङो मिन्थिजोबगौ गासिबो रायजो राजाफ्राबो मिन्थिजोबगौ खिन्थु बै एनडिपि भाइफ्रा सोरबा सावरायग्रानि ग्रुपआनो जाथों सोरबा दिरेन बर'नि ग्रुपआनो जाथों आरो सोरबा रन्जननि ग्रुपआनो जाथों हामानो नांनायनि सौगाव फैबाय जागोन दा बिसिनि साननाय बोरै बिसोरखौ रिगुलेट होनो हागोन दा गावनि एक्सपेन्सिफोर हायाखै गावनि लिडारशिप दंनो बेखौनो हायाखै आरो गोबां गिदिर दैदेनगिरिफोर दा रायजो सिबायदि जाना दङ
दा बेखौ होनांगौ ना इन्दि बिलाइ होनांगौ ओंखायनो आंनि खावलायनाया बेसोमोन रायजो राजाफोर जोंबो हायोबा बुंनांगौ माने नङि बाथ्राखौ बुंलानानै बे इन्दि बिया बुजिया सोमजिया हाग्रामानो जोङो ओरै खालामसै ओरै बन होनसै बेबायदि होनबानाया मोजां नङा।